लोगोफोर नै दिनैहाय दाउ बेदर एवनो नागिरदों आरो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांगोन होननानै आंनि लोगोआव साफ्रोमखौबो आं सानबाय। लोगोफोर नायलांबाय था। नायदो नै जोंनि ओंख्रिया दिनै दाउ बेदर एवगोन। थाव होबाय, जोंना नै ओंखाम संग्राया हांगार नांजोब्बाय गोजौ नायदो लोगोफोर। बानायनो मोनाखै, बानायगोन लासैनो। खेबसेनो बहा हानो। आं दिनै नोंसिनो दाउ ओंख्रि संनायखौ देखायलांबाय थागोन। लोगोफोर नायलांबाय थादो अननानै सापर्ट खालाम। लोगोफोरनि जोंना नै ओंख्रिफ्रा 6-7 बोसोर जाबाय बियो। बेबो जाफैखागौ संनाय जानाय। संग्राया नै लाजियो, बारा लाजिनो नाङा, लाजिबा खाजि गोमायो। दाउ बेदरखौ सारायाव होबाय लोगोफोर। दाउ बेदर माबेसे? दाउआ बेवहाय मानै दं लोगोफोर, मानै दैहां जानाय। दिनैहाय गोथाव संथारसिगोन बियो। दाउ बेदरखौ माजों संगोन? दा एवगोन ना फ्राय खालामगोन? लोगोफोर नुबायना जोंना बनजोंसो सङो। मा होबाय संफैबाय। ऐसे देखो आज का ये हमारा चिकन अभी इसको भाजी कर रहा है दोस्तों। देख लो आप लोग वीडियो को, और अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करना दोस्तों। अभी मुर्गी, घर का मुर्गी, इसको मार के अभी फ्राई कर रहा है दोस्तों। ये देखो, और ये देखिए मेरा 2 और मुर्गी है अभी अंदर। ये दोनों का मुर्गी अंडा देखो, ये दोनों का मुर्गी अंडा 20-40 है। एक मुर्गी का 20 और एक मुर्गी का 20 दोस्तों। अभी ये मुर्गी का बच्चा नहीं निकला। अभी टीम को मुर्गी अच्छी तरह बना रहा है। जब बच्चा निकलेगा ना, 40 बच्चा निकलेगा ये अंडे से। देखो मेरा मुर्गी। देखो दोस्तों, अभी ये रसुन दे रहा है। रसुन लोगोफोर नुबायना, सामब्राम गुफुर होबाय। itu deh एसे लोगोफोर मिट मस्ला होबाय। मिट मस्ला दसे उनाव एरनोसै। गोथाव जाथारसिगोन दिनै ओंख्रिया। एवफ्रामथारनोसै जोबोद मोजाङै। बेयो जाहैबाय गरम मस्ला होदो, गरम मस्ला होबाय। नायदो नै लोगोफोर नाया, गिबि ना।
जाहैबाय दाउ दिनैनि दाउ बेदरा आजिखालि डिमान्ड नायदिनै जोबोद गोथाव जाथारसिगोन अमा बेदरनि दामाबो बारायबाय 400 दाउ बायनानै जानाया साबसिन दाउ लकेल दाउ बे जाहैबाय लकेल दाउ न'नि लोगोफोर मोनबाय थांनोसै किचेनाव yummy so many taste खालामसै लोगोफोर गोथाव संनाया बेनो लोगोफोर गोथाव जाबाय जानाय नायबाय